लाखिया बांसिना जायनि जाहोनाव जों पार्टी जोंनियाव मेल खुंनाया जोंहा ओरैनो जोङो साननि गनांगौ ओरैनो जाहैदों जोंहा थिरांथाखौनो जों लानो हाया जों मावदोंल' ओंखायनो फैलायनांगौ जों फैनानै जोङो सानलाय हलाय खालामनांगौ जोंहा गोबां समस्या थायो गोबां जोंहा सावरायनांगौ थायो गोबां मिथिनांगौ थायो आं मिथिखौ सोरबा मिथिगोन आं सानथारिखौ सोरबा सानथनो हागोन बेबायदि जों मोनसे धोरोमखौ बुंनो हायो ओंखायनो आं रायजोफोरखौ जाहाथे बेबायदि मेल मिथिङाव गामिनि जि जों सावरायनाय बे सावरायनायनिफ्राय गासैबो नुजाफैनानै मोनसे जोंनि जि साननाय हनाय जोंनि मावनाय दांनायफोरखौ आरो गोथां लामाजों दैदेनलांनो हायो बेनि थाखाय आं खावलायगोन गासैखौबो दा जों मोननो नाङा आं गावखौ सायख'नानै बुङाखै आं जोंनिबो जाबाय थादों आरो गोसोफोरा जों मोनगोन जोङो खानसेयाव मा खालामदों सोरबाया गैयामोन जों मा सिद्धान्त लादों बेबायदि बाथ्राफ्रा फैयो ओंखायनो फैलायनांगौ होमबानिया जोंहा मोजां जायो आं लाइमोनफोरखौ फैनांगौ बुङाखै लाइमोनफोरखौ फैनांगोन जों जाखाबाय गोनां दाख्लैनि परिबेन्थियाव फैनानै गेलेनाय लाइमोनफ्रा जोङो गभर्नमेन्टजों बुंनो नांगौ आरो बे खालामनांगौ मानो बिथांमोना ओरैबायदि लुबैदों बाथौ धोरोमनि सानस्रि बाथौ धोरोमनि दर्शन बे दर्शनफोरखौ गोग्गो बिसोर मिथिनो लुबैदों जायनि जाहोनाव बिथांमोना जोंनि सानसुमै जोंनि धोरोमखौ जोङो बाथौनि सोमोन्दै मिथिनो हायो बाथौनि दर्शननि सोमोन्दै बाथौ धोरोमनि बबेखिनि सोमोन्दै जों मिथिनांगौ अब्ला जोङो गासैबो मिथिनानै जोङो गावखौनो साखा बारा खालामनो हागोन धोरोमनि सायाव जुदि जों मिथिनो हायाब्ला माबानो हायाब्ला जों थगायजागोन गुबुनजों जों बोलांगोन मोजां बुंनानै जोंनि जुक्तिजों बिथांमोना जोंखौ फेजेननानै गावसोरनि सिं खालामगोन ओंखायनो जों रोंनो नांगोन आरो बेयाव आं खाफाल गोनां होननानै बुंदों बर'फोरा गामिनि रायजोफोरखौ मानोना दाख्लै जोंहा बेबायदि बाथ्राया ओंखारदों जे लाइमोनफोरा मोनसे मोजां खाबुखौ नागिरदों जोंनि धोरोमनि सायाव बोरै मोनथिनांगौ धोरोमखौ जोङो मोजाङै बुजि मोननांगौ धोरोमखौ जोङो मोजाङै नायबिजिरनांगौ अब्ला जों गुबुननि सिगाङाव जों बुंनो हागोन जे जोंनि धोरोमा नैबायदि जोंहा ओरैबायदिसो जोंनि दर्शना बेबायदि जोंनि तत्वआ बेबायदि बे बाथ्राखौ बुंनो हागोन ओंखायनो जोंहा जि फैगौ मागो जोङो रुपानि जयन्तियाव खुंनायनि थाखाय थांखि लादों बे थांखिया जोंनिया जाफुंसारो बेनिखायनो आं आफादनि बाथौनि सेराव आरज गाबदों जि जोंनि साननो हानाय जि मावनो लानाय जि दावगानो नाजानाय बे दावगानो नाजानाया साननाय लानाया जाहाथे जाफुंसारो अरायबो जोंनि गासैबो जोंनि लाइमोनफोरा जाहाथे दावगालांनो हागोन आं दिनै बुंनो लुबैदों नैबे खाबुआवनो बुंनो लुबैदों जोङो धोरोमफोरा सुबिदा जानाय नङा धोरोमनि गेजेरजोंना मावनांगौ थायो जेरै आं दिनै बाथ्रा फंनैसो बुंदों बे बाथ्रा फंनैसो बुंनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जों खाबु होनांगोन बे लाइमोनफोरा अब्लानिया बिखाफोर दोननानै रोजा मानसिनि सिगाङाव रोजा मानसिनि गेजेराव बिथांमोना गावनि गोसोनि साननाय गावनि बिखाफोर दोननानै बुंनो हागोन नङाब्ला मा जागोन जुदि बिदि खाबु होआब्ला बिथांमोना जौसाङाव गाखोनाय लोगो लोगोनो आथिङाव मावनानै भुगिनांगोन होमबा मा जागोन बेखायनो जोङो बेफोरबायदि जोङो लाइमोनफोरखौ जों लाबोनांगोन बिथांमोनखौ सावस्रि खालामनांगोन बिथांमोनखौ जोङो साखाफारा खालामनांगोन जेरावबो मेथाइखौ मोजां एबा बाथ्रा बुंनायाव मोजां एबा बायदि रोखोमनि बिबुंथि लाखिनायाव मोजां बेबायदि खाबु होनांगोन निसय होनबा आं दिनै जि फोरमायदों बायदि रोखोमनि
जोंखौ दैदेननायाव जों थारैनो बिथांमोननि आथिङाव थानानै जों सोलोंलांदोंमोन, सोलोंनो खाबु मोनदोंमोन। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ दिनैबो साबायखर बावो, दिनैबो आं खुलुमो, दिनैबो सनमान होयो। बेबायदिनो जोंबो दिनैनि लाइमोनफोरखौ, गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो साखा फाखा खालामनांगोन। आरो सावनो जा आरो साइडआव जोङो गासैबो खननांगोन। सेंग्राया खननो मोना, सिख्लाया खननो मोना, सोरबाया खननो मोना बे बाथ्रा नङा। गासैबो जोङो फैनांगोन, गासैबो जोङो आर'ज खालामनांगोन, गासैबो रंजानांगोन, गासैबो जयै जयै जोङो दावगालांनांगोन। जोंनि दावगानाय मोसानाय मुसुरनायनि लामायाव जों जेब्लाबो जोंनि गाहाय खामानि फरायनाय, बे फरायनायखौबो जों लोगोसे लाफानांगोन। जोङो अबयसे फरायनाया जोंनि गासैनिबो सिगाङाव, फरायनाया जेब्लाबो गोजौसिनाव। बिनिफ्रायसो जोङो अनोखि जि जोंनि मोसानाय, दामनाय देनाय बायदिसिनाफोर दङ, बेखौ जों खालामलांनांगोन। दिनैनि मुगाया बादायनायनि मुगा, आरो बे बादायनायनि मुगायाव जोङो बादायफानो हानांगोन। दिनै जों नुनो मोनदों बेसेबां मेथाइ खनग्राफोर ओंखारदों, बेसेबां माने मोसाग्राफोर ओंखारदों एकदम। थेवब्लाबो बिनि गेजेराव सोरबाया रोंदों, सोरबाया गेलेनानै थालांदों। बेनिखायनो बादायलायनायनि मुगा। दिनै रोजा रोजा मेथाइ खनग्रा ओंखारदों, रोजा रोजा मोसाग्रा ओंखारदों। दिनै मेथाइफोरनि जोङो बुंनांगोन, खायसे मेथाइफोरा ओरैबायदि जादों, दानि मेथाइनि कुनु ओंथियानो गैया। जेरै जों ओंथिखौ नागिरना मोना, जेरै ओंथिया माने मोनसे गाज्रि इसारासो होलाङो। जाय मेथाइनि ओंथिफोरा गाज्रि इसारासो होलाङो। आरो बे गाज्रि इसारा होलांनाय मेथाइफोरखौ दिनै जोंनि लाइमोनफोरा, जोंनि इयुनजोलैफोरा गोबाना लानाया जोंनि थाखाय अबयसे दुखुनांथाव बाथ्रा। बे मोनसे। आरो सोनाबारि जिथु दोहौ, सोनाबारि जिथु दोहौनि फाखन, जोंनि वेस्टार्न जिथु मिउजिकनि जि माबाया जोंनि गेजेर दोहौआ फैदों, बेखौबो जोंनि गोबां लाइमोनफोरानो बोजबना लानानै जोंनि हारिमुआव हयथ' एसेब्लाबो गोसोमबाबो फोनांनाया जोंहा दुखुनांथाव बाथ्रा जादों। गोजोननाय थाबाय। दिनै आं रावबो बुंनो होआखैब्लाबो फंनैसो आं बिबुंथि लाखिबाय। बे बिबुंथियाव हयथ' आंहा गोबां बुंनायाव आंनि रावाव गोरोन्थि जालांनो हागौ, माबा थालांनो हागौ। बे गासै गोरोन्थि थालांनायफोरनि थाखाय आं नोंथांनि सेराव गुबुनै खुलुमनानै निमाहा बिबाय। लोगोसे दिनैनि बे गोथार सानाव जों बयबो रंजा बाजायै दिनैनि सानबो राजाखौ हगारनो थाखाय गासैबो रायजोफोरखौ हेफाजाब खालामनाय जाबाय। गोजोन्थों।